100 मिटार खारनाय बयसफोरनि 100 मिटार खारनाय रेडि वाह ready on your mark on your mark लगा खारबोबाय दांनानैल' खार 7 200 मिटार जाबाय साथामानो साथाम बासि सोनो औ बोरो ओमफ्राय सोर आंथ' नायाखै फक जाम बयसफोरनि फक जाम Come नोंसोर साथामल'सै लासै थां मेगन खाथेग्रा रथ'नियानो बुहैसै बेखौ आन्दाज दंजोबखासै 100 बार सानबाय दहाय दे रथ'नि सिबिसा दे रथ'नि दाला सलायनाय ओइ दिया लागा सोर हाया बे दावला बेरा साब्रैल'सै नै माब्रै बोसोरथामनि नैबे बोसोरबानियाव मा सिट दल हागो ओइ नोंस्रा सार जाबाय बेसो गोलैग्रोदोंना औ नों फार्स्ट सेकेन्ड थार्ड फार्स्ट सेकेन्ड थार्ड दं होथारबायमोन 400 मिटार रेस
ब्रैजौ मिटार चालू जाबाय खारदो बोलो खारथार ब्रैजौ मिटार खारनाया जागायबाय सोर फार्स्ट जानो हायो खारबाय खारनो हाबा साथाम हाबफैबाय फार्स्टआव जोंहा फुलकुमार 400 मिटार खारनायाव फार्स्ट सेकेन्डआव थांदों जाहैबाय जोंहा